खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। थांनाय बिसायख'थि समाव रायजोनो हानि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै खोथा होनाय बादिनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मोनफानि उनाव मोनफा हानि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि हाबा मावगासिनो। थिग बे समावनो मैया मुसलपुर डिभिजननि सिङाव थानाय सालबारि आरो दरंगाजुलि ओनसोलनि 386 नखरफोरनो मैया फरेस्ट डिलार्स एक्ट 2006 नि बायदियै हानि फोरमान बिलाइ राननानै होयो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी, इएम राकेश बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लायो। नैथि रादाबाव दं। थांनाय समबारखालि गुवाहाटीनि मोनसे हटेलाव सासे सुबुङा ओंखाम जानाय समाव थोरसिनि ओंखामाव मासे गोथै थिखथिखालि मोननायनि उनाव गोबां दावराव-दावसि सोमजिदों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों पल्टन बाजारनि मा काली हटेलाव। सिलचरनिफ्राय फैनाय सासे सुबुङा बे हटेलनिफ्राय जानाय अर्डार होनायनि उनाव जेब्ला जाजाजेनो अब्लानो बे गोथै थिखथिखालिखौ नुनानै हटेलनि मावग्राफोरजों नांज्लायनाय जायो आरो उनाव बे सुबुङा पल्टन बाजारनि पुलिस थानायाव कमप्लेन होयो। जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया सासे आइजो ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसा हमनो मोनदों। बे आइजोनिफ्राय 190 ग्राम ब्राउन सुगार ड्राग्स मोननो हादों आरो बे ड्राग्सफोरा 12था पेकेटआव सोनायमोन होनना मिथिनो मोनदों। हमजानाय आइजोनि मुङा हासना बेगम आरो बियो आलफाज उद्दिननि बिसिमोन। आलफाज उद्दिनहा ड्राग्सनि सायाव गोबां केसफोर दंखायोमोन आरो पुलिसफोर फैनायखौ नुनानै बिसोर बिसि-फिसाय सानैबो खारखोमानो नाजादोंमोनब्लाबो बिनि बिसिखौ पुलिसा हमनो हादों आरो खारखोमानाय आलफाज उद्दिनखौ पुलिसा हमनो थाखाय नागिरगासिनो दं। बिसोर जरासे बिसि-फिसायनि गामिनि मुङा आसामनि काथिगरा साब डिभिजननि सिङाव थानाय नाथानपुरनि गामि होनना मिथिनो मोनदों। ब्रैथि रादाबाव दं। दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा, मानोना फैगौ 1 अक्ट'बर 2023 निफ्राय खुलिफिनसिगोन मानास नेशनेल पार्कखौ। बे बाथ्राखौ मैया मानास नेशनेल पार्कनि फिल्ड डाइरेक्टर रन्जन चौधुरी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे मानास नेशनेल पार्कखौ बे बोसोरनि थांनाय जुन दाननिफ्राय गोब्राब अखा हानायनि थाखाय बन्द' खालामना लाखिथ'नाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।